खुलुमबाय। दैज्लां बोथोरनि गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन सुदेम फुंबिलिनि नोंथांमोननो आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अननानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। सोमोनांथाव खौरां, मैया आरएसएसनि मावखुलियावहाय बमा होदों। गासैबो आरएसएसनि न' सिङाव थानाय मुवाफोर आरो दरजा खोरखिफ्रा थुख्रा थुख्रा बायफ्रुजोबदों। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखिसै। बे जाथाया केरालानि कान्नुर जिल्लायाव जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गिख्रंथाव जाथाया जानायनि आरएसएसनि मावखुलिनि खाथियावहाय 100 मिटारसो गोजानावनो मोनसे पुलिस थाना दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौनो लानानै गोबां सुबुंफोरा सोमोनांदों। एथ' खाथि पुलिस थाना खाथि थासेयावबो बेबायदि सोमोनांथाव जाथाया बोरै जानो मोनखो? बे बाथ्राखौनो लानानै रायजो सरकारखौहाय बिजेपिनि नेता थम बादगोना दुखु मोननाय फोरमायदों आरो दाय जाबसिनदों। सोर बमा होदों, बबे उदखारि हान्जाया दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दा पुलिसफोरा नायबिजिरनाय खामानिखौ जागासिनो दङ। इउनाइटेड नेशन अर्गानाइजेशननि फोरमायनाय बायदिब्ला जोंनि भारत हादोरा चाइनाफोरखौबो गाख्लायनानै बयनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमा थानाय मोनसे हादोर जासिगोन होननानै बिथांमोनहा फोसावनानै होदों। आरोबाव मोनसे सोमोनांथाव खौरां, खोनाफेरै दुखुनि खौरां। बिहारनि सफरा ओनसोलावहाय जादों बे जाथाया। गावनि असे फिसाखौनो गोदना सेरथेनानै बुथारनो नाजादोंमोन सासे आइजोआ। हारसिङैनो थैदों होननानै उन्दै गथ'खौहाय मोनसे बागानाव बिबैखौ लानानै फबहैदोंमोन। उनाव सासे आइजोआ बे बागानावनो बन खननो थांनायावहाय मावग्लुबनाय नुनानै गिख्रंनानै हस्रि खावदोंमोन। उनाव खाथि खालानि मानसिफोरा थांनानै बे हाखरखौहाय बुरखांहैयो। उनावहाय बे गथ'खौ गोथाङैनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय बेखौ बेबायदि बुथारदोंमोन, बे जाहोनखौनो लानानै खाथिनि पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। आरोबाव जोंनि आसाम रायजोआव स्वाइन फ्लु, मोनसे गिख्रंथाव अमानि बेमारनि खौरां मोननाय जादों। दरं जिल्लायावहाय मोननाय जादों। दरं जिल्लानि मंगलदै खामारपारा जायगायाव 150 अमाफोरखौ स्वाइन फ्लु बेमार मोननानै बुथारनानै फबहैनाय जादों डिपार्टमेन्टनि मानसिफोरा। बेखौनो लानानै गोबां अमा फिसिग्रा आरो सुबुंफोरा गोबांथार सोमोनांदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। नाथाय गुबुन फारसे डिपार्टमेन्टनि मानसिफोरा बेखौ गिनो नाङा होननानै बुंदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दैबानाजों खस्थ' मोननाय सुबुंफोरखौ नायनानै खौरां लाहैदों आरो सादारन सुबुंफोरजोंहाय सावरायहैदों। चिरां जिल्लानि सिडली बियाबनि लावख्रिगुरि रिलिफ केम्पआवहाय थांनानै नायगिदिंहैदों आरो बिथाङा आइ दैसायावहाय हा खुरखानाय जेंनाफोरखौहाय फोजोबनानै होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो 5 किल'मिटार बान्दो खालामनानै होगोन भुटाननि दै फैनायखौहाय होबथानो थाखाय आरो रैखा खालामनो थाखाय। आरो 2430 न'खरफ्रा दैबानानि सायावहाय थानो गोनां जादोंमोन। 15था गामिया दैबानानि सायाव थानो गोनां जादोंमोन। बेखौनो लानानै बिथाङा बुंदोंदि बे ओनसोलावनो 11था आंगनबादि सेन्टार खालामनानै लुनानै होनाय जागोन होनना बिथाङा बुंदों। बेयावहाय लोगोसे जयन्त बसुमतारी, एमएलए अजय राय आरो मन्त्रि उरखावग्रा बिथांमोनहाबो बाहागो लाफादोंमोन। मोनसे दुखुनांथाव खौरां, सानै सेंग्रा सिख्लाया फांसे बिफाङावनो सानैजों फासि नांनानै थैदों। बे जाथाया क'क्राझार जिल्लानि बिसमुरिनि बान्दरपुर गामिनि। हौवानि मुंखौहाय सरन बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जायो आरो हिन्जावसानि मुंखौहाय बिदिन्था बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। दा गोबां सुबुंफोरा बुंसोलायदों सानैजोंहाय मोजां मोनलायनानै न'खरनि मानसिफोरा हैयावहाय बेबायदि जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। नाथाय बेबायदि न'खरनि मानसिया हेंथा होदोंना होआखै बियो रोखा जायाखै आरो दा बे नायबिजिरनाय खामानिखौ पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। मा जाहोननि थाखाय जादों, मोजां मोनलायनायनि जाहोनाव जादों होननानै गोबां सुबुंफोरा सोमोनांदों। हिन्जावसानि न'खरा थाब सिखारिखौहाय खौरां लायनायनि उनावहाय वाट्सएपआव नुदों होननानै बुंदों। आं थैसिगोन होननानै वाट्सएपआव लिरनानै गालांदों होननानै न'खरनि मानसिफोरा फोरमायदों।
बिटिआरनि बड'फा नोगोर सेक्रेटारि न'ब्लाङावहाय मोनसे सावराय मेल लानाय जादों। बेयावहाय आसामनि फरेस्ट मिनिस्टार चन्द्र पाटवारी आरो आसाम आबहावानि गाहाय चिफ सेक्रेटारि रबिशंकर बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर', रेवरेवा रनजित बसुमतारी, एमएलए जिरन बसुमतारी गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै सावरायदों। बिटिआर ओनसोलखौ आबहावा मोजां खालामनो थाखाय आरो लांदां जायगाफोराव दंफां गायफिन्नायनि मोनसे थिरांथा लानाय जादों आरो बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों उल्टापानि हाग्राया जोबस्रांबोनायखौ लानानै आरो थाबैनो लांदां जायगा थानायावहाय बिथांमोनहा दंफां गायफिन्नायनि मोनसे थिरांथा लानाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।